assamese बिसोर लिंहरनायखाय जोङो हाबफैदों आरो ना हेलो एवरीवन नै जोङो दिनै मा होनो बैसागु मोसानो थांलायनोसैलाय आरो ना थ' आं दिनै बे भिडिअ'आव नोंथांमोनखौ जोंनि गामिनि बैसागु रंजानायखौ खोन्थागोन आरो ना चसमाखौ माबायदि नांदों गाइस नायहर एसे कमेन्ट हर एसे माबायदि नांदों माबायदि नांदों आरो रंजानायखौ मोसानायखौ मोजां मोनदों ना मोनाखै नोंथांमोना एसे कमेन्टआव खोन्थाहरलायदो ना फट'शुट लानो नागिरदों नै दा मा होनो इसेबां मानसि गैथ'आ आरो ना बाट दायो जास्ट स्टार्टिं नालाय खानाय रुंबां बां समाय थादों सान्दुङाव गंगारनिब्ला मोदान फबाय बोथोरा सफैलायबाय आय' सफैलायबाय मेंगा बिखाया गोदान महर लाबाय बारदै सिख्लायाबो मोसाफैबाय बास्लाय दाउ खौवौआ मानो गाबो आय' माया गुम बोथोरा मानो फैयो आय' गोसोआ आंनि फाग्ला जायो आय' मेगनजों मोदै गयो जोंहा मा होनो इयाव माने एसामिस आरो ना एसामिस बिसोर लिंहरनायखाय जोङो हाबफैदों आरो ना दा जोबोद मोजां नांदों बिथांमोना लिंहरनायखाय दिनै बिथांमोना
जोङो माने लेङाबा फैया स' इसोर लेंहरदों आरोना बेनिखायनो जोङो हाबफैनाय जाबाय आरोना बिराद मोजां मोनदों बिथांमोना Bwisagu So guys, dayo jangan warna. Maine masa एकदम मोनालायबाय स' दायो माने न'खरसे न'खरनै खमसे खम 3 घरसे दंबावो आरोना नै जोंहा सिस्टारा मोनालायबाय आरोना नै जोंहा राजाया आयान दा होमबा लोगोफोर बैसागु मोसानाया जोंनिथिंजायनो लास्ट जाबाय आरोना स' लोंनायनि खोथायाव बुङोबा स' जोंनिया माने सानाव बिदि मोसानाय टाइमाव इसिबां लोंनायनि एलाउ होआ आरोना आरो लोङोबा प्राय न'खरावनो जोंनिया मा होनो थान्दा मोनलोङो आरो गासिबो मोनसेबो न' मिस थाङा थान्दा लोङै लोङैनो सोरबा बेमार जालायो स' बिदिनो एसे एनै माइब्रा लोंनाया माने बियो गावनि सायाव आरोना उनाव सेक्रेटलि होयो आरो नाइटआव गिदिंनोबा नाइटआव गिदिंनो हायो स' मा होनो जोंनिया माने सेंग्रा सिख्ला बोराय बुरै माने गासिबो जमा मोसायो आरोना जोंनिया बिदि एक्सट्रा गैया स' इन्ट्रेस्टबो जायो स' होमबा लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै जोंहानियावनो स' आंनि भिडिअखौ मोजां नांदोंबा साबस्क्राइब खालामगोन आरो फेसबुकफोराव नायदोंबा फल' खालामना लागोन स' उनाव लोगो मोनलायफिनसिगोन सि इउ बाय बाय